बरिया काजु बादाम र गाइस मोनसे खोथा अल्टारेट कन्टेन्टनि सायाव आङो भिडिअखौ लाबोसिगोन जिखुनु जाया बेखौ आङो स्टाडि खालामनाय बिराद गोबाव नांदों दा पेमेन्टनि सायावबो बिराद खामानि मावनांगौ थायो नालाय आंखौ हो एसे हो जाबाय बास दा ओंखायनो मा बेदर बे है आलादा Chicken biryani enggak ya lu. आङो एसे खोन्थानो नागिरदों Sampram boleh? Enggak. नै Sampram? चिकेन बिरियानि Sampram? बावहाय अल्टारेट कन्टेन्टआवहाय बांसिन जायफोरा कार्टुन बानायो बेखौ येस होनानै दोनबानो जाबाय हा गोथाव बरिया जादों नेक्स्टआव आं लाबोसिगोन दे गाइस जानायाव बेस्थ' थाबथ'बानो जाबाय